कार्बि आंलं जिल्लानि हेटेड सिटुएशन CMनि न'खौ अर सावनाय नुनो मोन्दों आरो गोबां जोंनि बर'फ्राबो कमेन्ट होलागासिनो दं जोंनियावबो जानो थांगासिनो दङ नाथाय जाथाया मा जादों एक्चुएल बेखौ माखासे मानिया सोंदों निउसावहाय मोजां नुजोबैफ्रा मा जामारदों मानो फुरा निउस होआखै बेफोरबायदि दा बेनिनो आं रिसेन्ट बावैसो ओंखारनाय निउसखौहाय जाय निउस पेपाराव ओंखारनाय आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनि बिनि सायावहाय आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाथ्रा बुंदों बावहाय मिसआन्डारस्टेन्डिं लेड टु वेस्ट कार्बि आंलं भायलेन्स मानि थाखाय भायलेन्स जादों मेनलि बाव भायलेन्सआ जाहैबाय हानि बेलायाव होननानै जों दा मिथिनो मोन्दों हानि बेलायाव मानो मा जादों दा प्रेसनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला yesterday the police took a few protesters to Gandhi Medical College सरि गान्धी नङा माने माखासे प्रटेस्टारफोरखौहाय गुवाहाटी मेडिकेल कलेजावहाय जायफ्रा प्रटेस्ट खालामग्रा बिसोरखौ पुलिसा ट्रिटमेन्टनि थाखाय लाबोदोंमोन दा बेखौनो मानसिफोरा मिसआन्डारस्टेन्डिं एरेस्ट खालामदों पुलिसफोरा साननानै टुडे ए फिउ youth came and targeted my home रंगाम सेट माने CMआ बुंदों आरोना गावनि न'खौहाय फैनानै माखासे मानसिफोरा दिनै एटेक खालामदों खाथिनि 200सो मानसिफोरा इउथ्सफोरजों लोगोसे होननानै बुंदों दा बिनि सायावनो आसामनि CMआबो रिएक्ट खालामदों Chief Minister Himanta Biswa Sharma said senior officials are monitoring the situation closely दा सिनियर अफिसियेलफ्रा मनिटरिं खालामदों दा DGP is there and Education Minister Ronoज Pegu is en route to the place. I am also keeping a close watch on the happenings. I believe everything can be resolved through dialogue. Sharma said. गासैबो माखासे बुस्थुफोरा खोथाजोंबो रिजल्भ जागोन आरो बिनि सायाव इनभेस्टिगेशन जागोन बेखौबो फोरमायदों. The High Court has given a verdict because which we have been unable to carry out eviction drive in the said area, but I am sure we will resolve the issues peacefully. He added. माने बावहाय आरो लिरबावदों हाई कर्टआबो बुंखानाय जे इभिक्शननि खौरां ओंखारनाय The protesters enter on demand for the eviction of non-tribal from Professional Grazing Reserve PGR and Village Grazing Reserve BGR in the Kheroni area. माने हानि थाखायनो जामारदों माने इभिक्शन डिमान्ड खालामदों थिग बेबायदिनो इभिक्शन खालामनांगौ बायदि खालामाखै बेफोरबायदि जानो हागौ आरो गोबांथार सेटेड सिटुएशनफोरनि थाखाय बिदि जाबाय दा नैबेनि थाखाय हानि बेलायाव हानि जेंनाखौ लानानै CMनि न'खौ गाग्लोबदों आरोना बे आरो मेन खौरां दा बुजिया सोमजिया जोंनाबो जोंनियावबो माबाखौ खालामनांगौ मानांगौ होनलाबाय मा बुजिनानै लादोंथाय खालामनानै जे मा जागोन थ' खौराङा बेसो आरोना ससेबाबो फोरमायबाय